तियारि माइरां बसंनि बागै गोथै माइख्लायदे बारगै रैखाथिनि तियारि माइरां नोंबा निनि लाइबुमा निनि कथमा निनि कंचुकमा नुं न कादुलखा नुं न काफाइखा सेलेंमा सिंसा खुब दै साबनि सागु मुसु अ मांपलिबा रोजा रोजा बिसिक गोरोंगै साकनि सिनिमुं तिसाइ नारुकनाय बानासे बर सगैनो तियो कचक मां सकच वाख सकचक दै सेराय मुं रोजाते नादे नायखा बावान सुकमा कुथुक वाइसाफानो बियां सगैनो सालसा तियो कचकै सफायनाय बसंयाचों दाङाय मा दाङाय फा फोरोंकलांमा कक बिति खरगतैयै रोजा रोजा बिसिनि लामा हिमततै साकनि सिनिमुं रमै नारुगै सें बादुखुं थोंमां हानक बागै नारुकनाय बसंसेचों मुघल पाठान साबनो मेचेन यातनखा कुसुं कुसुं याकुं कायसनै बानाति साजाक चिनि तापुपति साजाक तंखु गोबा कचै बैनि नुखुङो कावै तंथाय बिवै मुक्ति सकरियाचों खायरकना गोरों जोंनो से गुसुङो बै रोजा रोजा बिसिनि कथमा पगै रांचाक माइख्लायो याकरे बेरा खातिनि अ तियारि माइरां सुक्लायसिदि चुचु बरानि स्राय मुं कफाजाक निनि तमुंनो गोथार मुक्ति बाय हामजाक मा दै खराय मुं बाय।